अन्जना बसुमतारिया फिन खनसेबाव गावनि सिगांनि मोजां मोननायजों दोनखारलांफिनदों। अन्जना बसुमतारिनि आंगोनि फिसाय इरिट बसुमतारि बिथाङा फोरमायहरनाय बायदिब्ला अन्जना बसुमतारिया बोसोरनैसोनि सिगांबो हाबा लायै सासे सेंग्रा नहा बसुमतारिजों दोनखारलांखांबायमोन। बबेखानि इरिट आरो अन्जना बसुमतारिया जुलिनि उनावहाय सानै हौवासा गथ'फोरखौ जोनोम होनायलाय इरिट बसुमतारिया गावनि आंगोनि सानै फिसा हौवाफोरनि मोखांखौ नायनानै जाहाथे बिमा गैयै थासारिजों दा भुगिनांथों साननायजों अन्जना बसुमतारिखौ गावनि आंगोनि बिसि महरै अनसायना लाफिननानै रुजु रुमुयै संसार जाफिनदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि अन्जना बसुमतारिया सानै हौवासा गथ' थाखासेयावबो गुलि जाखानाय मोसाया दलरै थानो हायै होननाय बायदिसो। मानोना संसारनि आरो समाजारि नियम खान्थि बायदियै रादाय बिलाइ लिरनानै न'सिम आलो गोजोनै संसार जाफिननोसै होननानै न' फारसे थाफैफिननाय अन्जना बसुमतारिया बे एखे सेंग्राजोंनो बोसोरसेसोनि उनावनो फिन दोनखारलांफिनो होननानै अन्जना बसुमतारिनि फिसाय इरिट बसुमतारिया दुखु फोरमायो आरो अन्जना बसुमतारिखौ न' फारसे फैनो गुरैयै खावलायहरो आरो अन्जना बसुमतारिया गमामायैनो न' फारसे गिदिंनानै फैफिनोब्ला बिथाङा गावनिनो आंगो बिसि महरै गनायनानै लानायजों रुजु रुमुयै संसार जाफिनगोन होननानै अन्जना बसुमतारिनिसिम बे खौरांनि गेजेरजों गुरैयै खावलायहरो। अदेबानि इरिट बसुमतारिया फोरमायहरनाय बायदिब्ला अन्जना बसुमतारिया चिरां जिल्ला पिअ बेटिनि पुलिस थाना आमगुरिनि सिङाव थानाय बेटिनि बान्दोगुरि गामिनि होननानै फोरमायथि हरदों आरो लांखारग्रा नहा बसुमतारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय पिअ मालिबिटा पिएस आमगुरिनि जयपुर मालिबिटा गामिनि होननानै फोरमायथि हरो। बेजोंनो लोगोसे जाय बिथांमोना बे स्क्रिनाव होनाय नहा बसुमतारि आरो अन्जना बसुमतारि बिसोर सानैखौ जेरावखि लोगो मोना मानो नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव 8600658293 बे नाम्बाराव खौरांखौ फोरमायहरनो गुरैयै खावलायहरो। बेजोंनो लोगोसे जोंनि आसामनि बाहेरायाव थानाय जेरैहाय दिल्ली, मुम्बाइ, हायद्राबाद, चेन्नाइ बैफोराव थानाय बर'नि आफादफोरा बे सानै नहा बसुमतारि आरो अन्जना बसुमतारिखौ माब्लाबाफोर लोगो मोनफ्लांबायोब्ला अननायजों नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारनि गेजेरजों इरिट बसुमतारि बिथांनिसिम खौरांखौ फोरमायथि हरगोन होननानै बिथाङा मिजिंथिदों।